खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी थारैनो बे समाव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार फैनायनि उनाव बिटिआर ओनसोलाव थामहिनबा आरो बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावनो बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइनि एबा सोलोंथाइखौ लानानै बाखनायजाथाव आरो गोग्गाथाव होनना बे समाव बुंनांगोन। नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइखौ लानानै गोबां गोग्गाथाव आरो जौगानाय जाबाय आरो जौगानाय फैबाय होनना बे समाव बुंनांगोन। जेराव थांनाय गोलाव समाव बेफोरबायदि सोलोंथाइखौ लानानै रायजोनि जा सोलोंथाइनि फिथाइ बेयावहा बेबायदि पजिशन मोननो हानाय जायाखैमोन। नाथाय बे बाराव थांनाय मेट्रिक आनजादावबो सेथि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। रायजोनि गेजेरावनो चिरां जिल्लाया मेट्रिक आनजादाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। फिन आरोबाव बिटिआर ओनसोलाव एबा बिटिआरनि जिल्लायाव बिटिआरनि मोननै जिल्लायाव रायजोनि बे हायार सेकेन्डारिनि फिथाइ फोसावनायाव एबा रिजाल्ट फोसावनायाव सेथि मासि आवग्रिनो हादों। जेरै बाक्सा जिल्लाया आर्ट्स स्ट्रिमावहा सेथि मासि जेराव 97.44% लानानै रायजोनि गेजेरावनो सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। लोगोसे आरोबाव तामुलपुर जिल्लायाबो साइन्स स्ट्रिमाव थामहिनबा बिगियान आयदायाव 97.98% लानानै बे समाव तामुलपुराव रायजोनि गेजेरावनो सेथि मासिखौ आवग्रिनो हानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बे बाथ्राखौ लानानैनो दिनैनि बे हायार सेकेन्डारिनि रिजाल्टनि बाथ्राखौ लानानैनो MCLA हेमन्त कुमार राभा बिथाङा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकाराव एबा बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानाय फैदों होननानै बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोननाय जादों। हेमन्त कुमार राभा बिथाङा फोरमायदों आरो बाख्नायदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सरकार सालायनायनि उनावनो बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइ बिथिङा गोबां सोलायबाय आरो गोबां जौगानाय फैबाय होननानै बिथाङा बाख्नायदों। जेराव सोलोंथाइ फसंथानफोरा गोबां खमब्लाबो नाथाय बिटिआर ओनसोलाव नांगौ बायदि सोलोंथाइ फसंथान गैयाब्लाबो नाथाय रायजोनि गेजेरावनो बाक्सा जिल्लाया सेथि मासियाव आवग्रिनो हादों। सेथि मासि आवग्रिना लानो हादों 97.44% लानानै रायजोनि गेजेरावनो आर्ट्स स्ट्रिमाव सेथि मासि आवग्रिनो हादों। आरो बे दिनैनि बे हायार सेकेन्डारि रिजाल्टनि फिथाइखौ मोननानै बिटिआरनि MCLA हेमन्त कुमार राभा बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बाख्नायदो दे आरो बिथाङा फोरमायदोदि आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार फैनायनिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइया गोबां जौगानाय फैदों आरो सोलोंथाइनि बिथिङाव गोबां सोलाय सोल' जादों होननानै बे समाव MCLA हेमन्त कुमार राभा बिथाङा आथिखालनि बिटिआर सरकारखौ बाख्नायनायखौ एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बाख्नायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो होदो बेबायदिबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव आथिखालाव बिथाङा सरकार सालायनायनि उनावदि माबायदिहाय सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय फैदों, माबायदि रायजोनि गेजेरावनो मासि आवग्रिनो हादों, बे बाथ्राखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनि बुंनायनिफ्राय आबुङै मिथिना लानि। আজি हायर सेकेन्डारी रिजाल्ट দিয়া হ'ল। সঁচাকৈ আমাৰ তামোলপুৰবাসীৰ কাৰণে এটা গৌৰৱৰ বিষয়, কাৰণ তামোলপুৰ এইবাৰ অসমৰ ভিতৰত বিজ্ঞান শাখাত প্ৰথম স্থান লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে। গতিকে মই সঁচাকৈ মোৰ লগতে আমাৰ তামোলপুৰবাসী ৰাইজ তথা তামোলপুৰৰ বৌদ্ধিকসকল যথেষ্ট উৎফুল্লিত। এনেকুৱা ৰিজাল্ট পূৰ্বতে কেতিয়াও হোৱা নাছিল। এটা পৰিৱেশ আহিছে, পৰিৱেশটোৱে নিশ্চিতভাৱে শিক্ষাৰ যিটো এটা বিষয় সেই বিষয়টোক আমাৰ ৰাইজৰ মাজত সজাগতা সৃষ্টি কৰিছে। অভিভাৱকসকল আজি সজাগ হৈছে আৰু সেইকাৰণে আজি তামোলপুৰ জিলাত আমাৰ এই বিজ্ঞান শাখাত প্ৰথম স্থান লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে। কিন্তু আটাইতকৈ পৰিতাপৰ বিষয় যে তামোলপুৰত তেনেকুৱা ধৰণৰ বিজ্ঞান শিক্ষাৰ তেনেকুৱা ধৰণৰ উচ্চ স্তৰীয় যিবিলাক আমাৰ শিক্ষানুষ্ঠান থাকিব লাগে সেই শিক্ষানুষ্ঠান বৰ্তমানলৈকে পৰ্যাপ্ত পৰিমাণত হোৱা নাই। আৰু সেইকাৰণে আমাৰ আগন্তুক দিনত আমাৰ শিক্ষা বিভাগৰ মাননীয় মন্ত্ৰী আমাৰ মাননীয় ৰনজ পেগু ডাঙৰীয়াক অনুৰোধ কৰিম যে এই ক্ষেত্ৰত বিশেষ ব্যৱস্থা লয়। তাৰোপৰি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ গঠন হোৱাৰ পিছত বিটিআৰ অঞ্চলৰ যি শিক্ষাৰ পৰিৱেশ সেই শিক্ষাৰ পৰিৱেশ যথেষ্ট উন্নত হৈছে। যোৱাবালি যেতিয়া আমাৰ মেট্ৰিকৰ ৰিজাল্ট দিয়া হ'ল, চিৰাং জিলা অসমৰ ভিতৰত প্ৰথম স্থান লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ল। এইবেলি হায়াৰ ছেকেণ্ডাৰী ৰিজাল্টত তামোলপুৰ জিলা আমাৰ বিজ্ঞান শাখাত প্ৰথম স্থান লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ল। আৰু আৰ্টছত বাক্সা জিলা ভাল ৰিজাল্ট কৰিবলৈ সক্ষম হৈছে। গতিকে বিটিআৰ অঞ্চল শিক্ষাৰ বিভাগটোৰ ক্ষেত্ৰত
BTR অঞ্চলে এক সুকীয়া স্থান দখল কৰিবলৈ সক্ষম হৈছে। ই একমাত্ৰ আমাৰ BTRৰ চিফ মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি আমাৰ চৰকাৰ চলি আছে, সেই চৰকাৰখনৰ বিশেষ কিছুমান পদক্ষেপ লোৱাৰ ক্ষেত্ৰত আজি চৰকাৰখনে শিক্ষা জগত বা শিক্ষা ক্ষেত্ৰত বিশেষভাৱে বিদ্যালয় এডপশ্যনৰ নিচিনা যি কাৰ্যক্ৰম হাতত লৈছে, সেই এডপশ্যনৰ কাৰ্যক্ৰমটোৱে এক বিশেষ ভূমিকা গ্ৰহণ কৰিছে আৰু সেইকাৰণে আজি শিক্ষাৰ পৰিৱেশ আমাৰ বিদ্যালয়সমূহত সুন্দৰ হৈছে।